साला मैया हराव फुजा जाहैनानै गोसोखौनो जि बोरैबा खायसेब दुखु मोनथारदोंलां मिथिगौना। मानो लाइन मारिना बुजासिगौमोन नामा? है जाम्बा बिदि नङा, मालायखौ जरा जरा नुनानैसो आं नोंहाबो फामेखौ लेंहरनानै एके लगे सिनेमा नायफानो हायामोन। फामेनि नामखौनो दालाबा आंनि खाथियाव। मिथिगोन ना मैया हराव फामेया सोरबा सेंग्राफोरजोंसो थांदोंलै। मा सोरबा सेंग्रा थांदों? अले बाइकआव गाखोना थांनाय बायदि नुदों आङो। नुदों। धका होजाबाय सानथाया धका होबाय नङा, मालाबानो अलरेडि होखानाय। आंनि फनखौनो रिसिभ खालामला। सोरबा मालाय सेंग्राजों कानेक्सन जानाय लोगो लोगो आंजों कानेक्सना बन्द'। नोंना तारा फिउस थांबाय खोमा, तार गोदान लाबोनानै कानेक्सन खालामना लाफिन। सहस मोनद' मालाय आंखौ नांलानो होनखाबायबा आंनालाय नै मेगना लादाय लादाय गेदेरद्रायनो। खमजारलालै दानि सिख्लाफोरखौ पटायनो आरो गोजोन होनो गोब्राब। बेखायनो सिंगोल लन्डा जाना थासिगोन आङो। माने दांगुवायनि थैलांनानै थालिर गायजासिगोन। बे फाग्ला बिदिजों जायो। ओमफ्राय र' गुसिंग्रायालाय मानो फैयासै दिनलाय? मालाय गुसिंग्राया फुजा नायनो थांदोंलै गार्लफ्रेन्ड गोदानजों। बासला गार्लफ्रेन्ड गोदान लाबाय नामा होमबा? माथो बै अबयाफोर खाथिनि सनापुरनि बावसो? बे गगामुख खाथिनि कबाटनिथिंनि नामा? नङालै, बे नोलोबारिजों थांबा 1 नम्बर सनापुर मोनोना बेनि। बोरै पटायना लानो हाखोलै आसोला गिख' हराव हासुनो ओंखारबा बिमाखौ दोनलांनो लिंग्रायानो। मारै खालामनानै बोरै पटायना लाखोलै गमानो मोनदिया। सिख्लाफोर नुबा हाबसोनासो थायोमोन नोंगोना। बेखौनो होनो एमजि बुरबक। होमबालाय फुजायाव थांमारदोबा गुसिंग्राखौ एसे खायसो खालामैनि। आंबोथ' बेखौनोथ' सानदों। सुवादा गार्लफ्रेन्ड मोननाय लोगो लोगोनो जोंखौ फात्ता होआखैब्रा। जानला मेला एरसनलाबायनानै गारहोनाय खालामथ' आसोलखौ। थौ थांनि। जोंखौ फुजा जानाय लिंलायाखैना बे। गार्लफ्रेन्ड मोननाय लोगो लोगो जोंखौबो बावलायदों। सिख्लाफोरबो नुगोन। फैसा गैया सामथाइ जाहोनांगोन। बोरै खालामनो नागिरखोलै मालायनि गोसो थोलायनायखौ बोरैलै? सना जा, गोसो बादि जा, माखौ जानो जा। माबा नांबावगो? जेबो नांला दे बेबि। जालै जा, आं थानायाव टेनसन लानाङा। इग्रि बिग्रि मा जानो, गोसो बादि जा। जेबो नांथ'ला दे, उदैया बुंजोब्बाय आंना। लाजिनाङालै सना, जा गोसो बायदि दखानखौनो बायनानै उथायनो हागोन आं मालाय बायदि मानसि नङा। खुला एकदमबारे फ्रि। बिदिनोथ' फ्रि जानांगौ आरो बेबि। फैसा थाखानि खेथ्रआव आंखौ जेबो टेनसन लेनेखा दरखार नहीं। जा गोसो बायदि जाखावजोबना होलै। खिगुलायनाय जा, नङाब्ला गोबालायनाय जा। खुगाथिं सोनो हायाबा गन्थंसिम मानि सोना हर। जेबो नांला होनदों ना, मानो अब्रा खालामो बेबि? होनबालाय माथो आंना फैसा ओरैनो आग्लायजोबना थागोन। ओरैनोबा आङो फैसाफोरखौ दोनख'लायनो हाला। बेंकआवबो बेंक एकाउन्ट गावब्रालायनोसै सयथिनिबो। आरो न'आवबो न' एथ' फैसा हाय मानि फबना दोनो। अबाव दोनो आं गावखौनो फाथा मोना। गान्दुखौबो आंनि माबा मा होनो बेखौ, गान्दुआबो आंनि फैसा गोजा, बिसनायावबो फैसा गोजा, आलमारि फैसा। माने मा बुंनो दा बारासो दुना लानाय जागोन सथि। नंगौ बेबि, बिनि थाखायनोथ' नोंखौ लादों आरो। नाथाय नोंसो फैसा दं होनो, नाथाय दाबो BMW गारिखौनो बायना लानो हाया। जाम्बि माहाजोन जाना देखायबा सिखाव हाबनो नागिरो, किडनेप खालामनो नागिरो, माबालाबायनो नागिरो। बेखायनोथ' आङो माहाजोन जाना देखायाखै जाम्बि। नङाब्ला आंनो आइफन मबाइल बायना हरना बेबि। आइफनालाय बेलाय मा मुरानि मबाइल, बेलाय 80,000 1 लाख 1.5 लाखनिल'सो। बेलाय सिम्पोल। नाथाय आं नोंनो मानो आइफन मबाइल बायना हरा मिथिगौ? मानोना नोंनि लोगोफोरा मेगन सालायगोन, नोंनि गामिनिफोरा मेगन सालायगोन, आरो नोंखौ माबा माबि अनेक गाज्रि बाथ्रा बुंगोन। बायदिसिना माबा माबि फाननासो लादों खोमा माबा बुंगोन। बेखायनो आं नोंनो दा आइफन मबाइल हरथ'वाखै सना। मानो बिदि बुङो ना बेबि? जेबो नङा दे। जेबो नंगौ। बाबा ओरैनो सिखारो। आरो नों बेबायदि दामि बुस्थु लाबा सिखावफोरा डकेटफोरा नोजोर होयो। मालाय गुसिंग्रा, जोंखौ पात्ता होआलासे सिब्ला बोरायथारदों माथो दिनैलाय। नोंसोर लेडिस मुवा साइज, खालि नोंसिना लोंनाय जानायल'। नोंसोरजों थाबा गार्लफ्रेन्डजों इन्जय खालामनोबो मोना। इदि आरोना गुसिंग्रा, इदि आरोना नोंना।
माथो जोंफोरबायदि लेभेलनि जा नोंसोरबायदि थाखा गैयि मानसिफोरजोंलाय मा लोगो जानोब्रा हाबाबो पकेटखौनो दाङा जिखुनु गुसेंग्रा नोंना गार्लफ्रेन्डआ सिगांनिया साबसिन मोनलै एसे मा नोंहा सिगाङावबो गार्लफ्रेन्ड दंखायोमोन माथो गैयासो होनदों नोंलाय ओइ गैयालै गैया ओइ नोंसोर बहा नुनायनि मा गार्लफ्रेन्ड नुखुरा नोंसोरलाय बा गैया जाबावलाय नामा माबायदि जायगायाव थगायनायलाय सानबाथ' 7 जरासो मोनगोनानो खोमा बेबि नों बिदिसोमोन आंबो थगायदोंमोन ना नङालै नङा डेन्जारसो बियो सिख्लानि खेथ्रआव एमजिसो एमजि नोंसोर मा दिस्टार्ब खालामबाय थायोब्रा जिखुनु नोङो बुहुद सिख्ला पटायबायलै ना बा बेखौबोथ' नोङो बारा गोबाव लाखानाय नङा आंनि आन्दाजाव मास मोनसेसो लागोन आरो जेनेबा बेबि आं बेफोरखौ मा खोनाबाय थाखो हा बिसोर आंखौ अयथासार खालामोलै जेरावबो आं बिदि नंथारालै सयथिनोबो नङालै आं बेबि बिदि नङा ओइ जारौ आं खिन्थु मोजांसो बुंदो दै बेजों लाइन लानाय माने नोङो फुरा गरबाद आरो फुरा गरबादखा सिख्रि फाग्लासो जारौ लाखाथारनाङा सोरजों बहा थाङो बहा लाइन मारियो बहा जायो बहा मायो थांलाय फैलाय बहा मा खालामहैयो गावसो मिथिगो आरो बिराद लब देखायदै फैसानि लाखाथारनाङा नोंसोर बेयाव मा खि मोनजानो फैलाबायदोंलै मा मोनबाय थादों नोंसोर थांदों नुवाखै जारौ गिदैयो थार बाथ्रा बुंनायखाय अबे मानसिया फासेयाखै दस्रा कमरा बादिबो देले एरि लांनानै बानायगारगोन नङा देले ओइ मेन्टेल नोंबो आंखौ नोंसोर साला बानाय लेथाना होजोब्बायना एलाय गिमारदो इयो आरो खिन्थु मानसिया एसे 2 नम्बर टाइप दै बियो नोंसोर मा होनबाय थायोब्रा नोंसोरलाय ओइ हामालै गुसिग्रा मिथिगौ ना नोंनि लाइफआनो मोनसेल' अब्ला नों माने 2-3 सिख्लानि लाइफआव गरबार खालामनो हामालै फाब नाङो फाग्ला बिदि इमान पटायो आरो गारो थै अनाखानानो आरो नै जारु आयौ एथ' मोजां गुफुर गावदांदां मोजां सेंग्रा नागिरना मोनथारो बे गुसिग्रा बायदिखौलाय बोरै लाखो नोंलाय थै जोंफोरबायदि ओरैनो गोलैसोनानै दङ ओइ गरबादलै थै बेनो आंखौ फन हरदाव मा हरदाव गोदै बुंबाय थायोमोन ओमफ्राय फैसा दं मा दं होननानै बुंबाय थायोमोन नालाय होमबा नोंसोरनि उइकनिसाबो फैसासो ओं बेखायनोथ' लाब गैया मोदला 6 पेक बानायनानै साला आंखौबो सोरबा गोसो थोगौबा जिमाव थांलायनानै 6 पेक बानायना लादोंमोन बाइक लानायदोंमोन खिफुदा रावबो नाया गावसा गोसो जायाखै मेगन सानो साला मेगन सायाखैलै गुसिंग्रा मिथिगौना फाग्ला आं बिजारखौ अनथावथाव मोनदों नोंथ' आरो इउस खालामो आरो गारो फाब नाङोलै मिथिगौना बिदि नोंनाथ' दा 14-15 जना जाखागोन गारलाय लालाया नोंसोर बहा नुखोब्रा नोंसोर मानो बारा बुङो दे बारायानो बुंफ्लांबाय दे खमबाबोथ' 10 जना जाखागोन ना गुसिंग्रा आरो बुजिनो जेबो आद्रा गैला दिनैनिफ्राय नोंजों जेबो सोमोन्दो गैला ए थर' मा बाथ्रा बुंनाय जाखो बेलाय बिसोरो बानायना बुंदों नङा बानायना बुङाखैथ' आरोलै थारखौनो बुंदो नोंसोरखौ आङो गारखाया दे दाबो जेबो नङा दे नोंसोर गारलायनानै लालायो हरलाय सादाखौल' खलासे ज्रोम जानि आंलाय माला सादा जाफैग्रा बा जाग्राखौलाय जाग्रा आरोलै गार्लफ्रेन्ड थाबानो इमान थगायो बा नों सादाबो जाबावोमोन जायालै आङो जेबो जाया सयथिनोबो नोंसोर आंखौ मा खालामनो सानमारदों एक्सुलि बा एथ' मावजि सादु देखायना दे गेलानो उथायग्रायानोसो मैया हरावबो गोबालायनाय लोंदोसो आसोला निसायानो खारबावासै खोमा दाबो नोंसोरजों जालालै आं फैसा हरनि नोंसोरनो 100 लाना थांनो माफोर जाय थां बा फैसा 100 जोंनो जोंखौ बुरखायनो नागिरदों नुवाखै जारौनै नुवाखै डेन्जार इयो माथो मुरा नांगोन नोंसोरनो जों नोंनाव माबा बिदों आरो बे जारौखौसो अनथावथाव नुनायखाय खोथानो फैदों दा जोंलाय नोंलाय मानोथो प्लेबय आं सोरखौ लानानै सोरखौ गारखो देलाय नोंसोर मा बाथ्रा बुंबाय थायो दे नोंसोरनो लोंहोसिगोन दे आं नोंसोरनो लोंहोसिगोन लायजारौ गाव लोंग्राखायनो मालायखौ लोंनो जासिदे नुवाखै नोंसोरखौ बोरैलाय सा गुदुंजोंनो सारलाजोबलां खेला आं जेबो मिन्थिया दे बन्धु आं जेबो बुंखायाखै नोंखौब्र' बोरै बुङो ओरै बुंना नङा सौगा जोबना थांगोन दानो साला सा गुदुंजों सारलाजोबो बोरै खालामोलै गाहाम जानाय नङालै बेथो साला खित्रा ओरै नाव सायाव खिग्रा नोंखौ आं बिदि होनना सानाखैमोन मालाबाबो दिनैनिफ्राय नोंजों आंजों जेबो सोमोन्दो गैला जाबि नङालै
ओइ र' डार्लिं मानो थांखो या खाय दिले घन्टा गाराब्रा आं बिसोरखौबो साफा हख्लायजोबगोन आं साला गावस्रा गोसोथो जे पटायनो रोङा मालायखौ मेगन सानो साला आंहासो दा गारजाबाय सिंगोल जानानै थासिगोन एथ' मोजां पटायखानानै साला आंखौ मानो बिदि खालामखो बिसोरो बेसफाट खिजानायब्रा अयथासार बिसोर आंखौ अयथासार खालामबाय साला लोगोआनो आंखौ लोगो जानानै होबायलै आं दा सोरनि अनगायै थांना थाबावनो साला मास मोनसेयानो जायाखैमोन गोसो थोलायनाया एथ' मोजां आमथा आमायथु बिखा बिख्लो हारा रोदाबनानै नांसहैदोंमोन दासो आयौ बोरैबा मोनजोबथारबायलै आंनि बिखाया खायसेब साला दासो रमान्टिक जाफुथारदोंमोन नस्थ' साला फनखौनो हमला गाबैनो आङो गान्दु सिग्लाब होनांसिगोन माथो घन्टा जाबावनो आंनि मोजां मोननाया बेनो आंनि मोजां मोननाय बेनो आंनि गोसो सालाफोरखौ रं सेलथावजों गावफ्रुजोबनानै जोलैफोरखौ नस्थ' खालामजोबना होगोन आं थांगासिनो नैबे गुसिंग्रा हा खुरग्राया